Lam sogo jotono the social Northeast Tripura News TV channel o channel ni bisingtui norokno hasteni naithothok mangpili phunukjagui tongo. Chini Tripura haste busukse naithothok gokhorang bolong bai mujangjak hapung hathai tai दैमा दैसा दै गेरें गोसारजाक आव chini hasteno बेरायखिरिनि थाइ होनैनो गसिबै मानो 27 सेप्टेम्बर सालमारि बेरायखिरिनि सालमारि होनै पालायलाय दङ chini hasteआवबो गोबां मा थाइ खा सुरांजागनाय खा दंथकजागनाय दाबुंबो दंखो मकलनि नायथथक दंगैबो दंथथक ताइ चांददर बयारबाय दैसानि खरां जुदा जुदा लाइबुमा बाय गोरोंजाक मोतायनि थाइर chini hasteओ हा फाथारनि लुकुरक बेरायना फायनाय रगनो खाबाय लामसगलायानो फायदि ताइ chini hasteओ सिरिसितिनि हायखलायनो नायथथक ताइ दंथथक खलायै दनिनानि जायगायानो